बिथांमोनखौ जोङो गाज्रि गाज्रि नुयो आरो दा बुंनो थाङोब्ला माखासे हिनजाव मानसिफ्रा आरो माखासे आइजोफ्रा जायफोर दा हाबा जाफुनाय बा सिख्लाफोर दङ बिथांमोना माने गावनि देहा मोदोमफोरखौ गासैबो देखायजोबनानै गावनि रां रुफानि थाखाय गावखौनो फाननाय बायदि नुयो आरो। हाय हेल' लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा इउटुब चेनेलफोरावहाय नङाब्ला फेसबुकफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोला जुदि नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिमल' नायलांदो आरोना स्किप खालामालासिनो। थौदो बिदिब्ला होमब्ला लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानोसै बांद्राय गोबाव खालामबाय थाला पेक बुखिनानै नङा होमब्ला लोगोफोर सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोनोसै नोंथांमोनाल' स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला थ' लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै दिनैनि भिडिअआ मानि थाखाय जागोन एसेब्लाबो बुजि मोनखाबाय बा हमदांनो हाखाबाय नङा होमबा लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोला नोंथांमोनाथ' गोबां ससियेल मिडियाफ्राव आजिखालिनि दिनावथ' गोबां सुबुङानो एक्टिभ थाखायो आरो मोनथिखायो नङा होमब्ला लोगोफोरा। दानि जुगावथ' बयनिबो आखायाव मबाइल गैयाबानो जाला होननानै बुंनो हायो आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोब्ला जायनि आखायाव मबाइल दङ बिथाङानो मोनथिखायो आरो बिथाङानो अनलाइन थाखायो नङा होमबा लोगोफोर। थ' लोगोफोर आं नोंथांमोननि सेरावहाय बेखौनो बुंनो होनानै सानदोंदि बांद्राय गोबावखौ खालामबाय थालायासै नङा होमबा लोगोफोर। दायोथ' नोंथांमोना ससियेल मिडियाफ्राव नुगासिनो दङ जोंनि बर' लाइमोनानो जा लाइमोन हाबा जाखानाय सुबुंफोरानो जा नङा होमबा लोगोफोर बर' हिन्जावफ्रा ओरैबायदि जोंनि बर' सेंग्राखौ नागारनाय गुबुन हारिनि गुबुन जाथिनि बांगाल हौवाजों मुस्लिम हौवाजों नेग्र' हौवाजों माबायदि खारफालांगासिनो दङ माबायदिया संसार जाहैगासिनो दङ सोरबायदिया बांगाल हौवाखौ लानानै गारनानै फैदों। थ' लोगोफोर बिथांमोननि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय दिनै सेयार खालामनो होननानै फैदों आरोना लोगोफोर। थ' गोबां मानसिफ्रानो दिनै बांगाल हौवाजों एखेबारे बारानि सायाव बाग्रा बांगाल हौवाजों बा नेग्र' हौवाजों थांनायफोरा खारनायफोरा बारानि सायाव बारा जालांबाय थानो हमबाय नालाय लोगोफोर नङा होमबाथ'। थ' लोगोफोर बेखौ लानानैनो नैबे सासे मादैया ओरैबायदि गुवारै ओरैबायदि मेसेज होदों आरोना लोगोफोर बिथांमोननि थाखाय आरोना लोगोफोर। जायबायदि सुबुङा बांगाल हौवाखौ लानानै संसार जादों जायबायदि सुबुङा बर' हौवाखौ गारनानै गुबुन मुस्लिम हौवाजों माबायदि रायजो जाहैदों आरो थारैनो बिथाङा बर' हौवाखौ गारनानै बांगाल हौवाजों थांनानै मोजाङै थैस' थांस'नै जिउहै माहामै जिउ जोबजासिम बिथांमोना संसार जादोंना आदा ससेयावनो गारना फैदों। थ' बेखौ लानानै बिथांमोना नैबे मादैया ओरैबायदि गुवारै बाथ्राखौ लानानै नोंथांमोननि सेरावहाय फोरमायथिनानै होदों आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना गोसोआव लाखि जायफोरानोखि भाइरेल जादों आरो जायफोरानोखि भाइरेल जायाखै बिथांमोनाबो अननानै नैबे मोनसे भिडिअखौ सेयार खालाम हाजासे मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि थाखाय नैबे मोनसे भिडिअआ ओरैबायदि गोसोआव हाबनाय मोनसे भिडिअ आरोना लोगोफोर। ओंखायनो जेनेबा नोंथांमोना बयबो नायनानै इन्टारेस्ट मोनगोन होननानै आं आसा खालामो आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला नोंथांमोना बिथां बुंनाय रावखौ खोनासंलांदो आरोना लोगोफोर माबायदि बाथ्राजों लानानै जोंनि जिथु दायो भाइरेल जानाय सुबुंफोरनि बागै बुंलांदो आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला खोनासंदो। जोंबो माब्लाबानो उन्दुनानै जेब्ला सिखारो जोङो मबाइलखौ बेखेवनाय जायो नायनो लुगैयो देशाव मा जादों एबा हादराव। अब्ला जों माखासे गाज्रि भिडिअफोरखौ नुब्ला जोंबो गोबां दुखु मोनो आरो बेनिखौ जोङो गाज्रि नुयो आरो दा बुंनो थाङोब्ला माखासे हिनजाव मानसिफ्रा आरो माखासे आइजोफ्रा जायफोर दा हाबा जाफुनाय बा सिख्लाफोर दङ बिथांमोना माने गावनि देहा मोदोमफोरखौ गासैबो देखायजोबनानै गावनि रां रुफानि थाखाय गावखौनो फाननाय बायदि नुयो आरो बिथांमोना मा सानो आं जेबो मिथिया। मानोना बिथांमोना गावनि देहाखौ फाननानै रां खामायनायनि आसिला लानानै समाजखौ जोबोद गुबुंले खालामगासिनो दं आरो माने नेगेटिभ सेन्सनि माखासे भिडिअफ्रा समाजाव फैगासिनो दं। बे माने गाज्रि समाजखौ माने गाज्रि बिथिङाव लांगासिनो दं। बुंनो थाङोब्ला दिनैनि दिनाव माने गावनि देहा मोदोमखौ खोन्थानानै समाजखौ गाज्रि खालामनाय आरो मोखां गन्थं हानाय आरो लोगोसे फैबाय थानाय जेनेरेसनफोर जायफ्रा उन्दै गथ'फोर बिसोरनि गोसोआव जाय गियाना सिरि मोनाखैमोन आरो जाय बैसोआव बे गियाना सिरि मोननांगौ नङामोन बैसोरखौ माने जोंनि बर' रावनि खुगाजोंनो बर' महरजोंनो बिथांमोनखौ फोरोंनाय जागासिनो दं आरो दा बेनिखायनो बेयो थारैनो नेगेटिभ सेन्स आरो बिथांमोनहा माने समाजखौ डिस्ट्रय खालामनायनि साफा बेक्ति होननानै जोङो बेखौ समाजनि गेजेरनिफ्राय जोङो निन्दा होनाया मोजां होननानै आं साननानै लायो आरो माने फोजोबनांगौ आरो बयबो जुदि समाजनि खोथाखौ सिन्था खालामनानै
गावनि लाइफनि खोथाखौ सिन्था खालामनानै जुदि हाबा मावोबा जों हायो। दिनै माखासे सिख्लाफोरखौ नुदों गुबुन हारिजों हाबा जाबाय, गुबुन हारिजों हाबा जासे जानानैबो गावखौ बर' समाजनि गावनि बर' बिमानि उदैयाव जोनोम मोननायखौ लाजि फोनांसे फोनांनानै आरो गावखौ समाजनि गेजेराव जायखौ समाजारि जाथिया उन्दैनिफ्राय मोनसे आखृतिजों देरबोयो, आदर्श मोनसे थायो मानसिनाव, गुन गियान आरो मोनफ्रोमबो जाथियाव एक्सट्रा बयहाबो आखल थायो। बै आखलफोरा दिनै बर' समाजनि सासे सिख्लाया हारसा समाजाव हाबा जायोबा उन्दैनिफ्राय जे नियम निति रिति सोलोंबोदों बै नितिफ्रा बेनाव बर' हिसाबैसो दं, नाथाय गुबुन जाथिनाव बेखौ जुदि एडजास्ट खालामनो जायो थाङोब्ला बेयो खस्थ' मोनखागोन आरो खस्थ' मोनगोन। बेयो माने लाइफआ मोनसे जोनोमनिफ्राय थैजासे सम आरो हाबानिफ्राय थैजासे सम जाहैनायथ', बे जाहैनाय समाव बिथांमोना निस्सय थेरा बेखाया मोनखागोन, गोखा गोफाया बिथांमोना मोनहैखागोन। मानो होननानै बुङोबा गावनि जि नियम निति बेखौ गुबुननिखौ लाहैजोबनो हाया। जों हाबा जादों बिथांमोननि जि लाइफ बे लाइफआ थैजासे गोजोनाव थाहैया आरो जियानो जाया मानो गोजोन जाहैया। मानो होननानै बुङोबा बेहाय गामिनि समाज थाहैयो, जाथि बंस'नि समाज थायो बै न'खराव, बैसोरो माने बेखौ जेसेबां गावनि मानसिखौ अनो बेबायदि अननो हाखाया आरो जायफोर जादों बिसोरो गावसोर मोनथिगौ नाथाय खोन्थाजोबा, खिन्थु जों नुनायाव गोजोना थाहैया आरो माबा मोनसे कमेन्ट खालामबानो माने गावखौनो गोग्गानाय मोनो बा रायहरो। खिन्थु मोनसे खोथाया बेबो जेसेबां कमेन्ट खालामो एसेबां माने बै गाज्रि मानसिखौ थुलुंगासो होनाय जायो आरो बियो जों नुनायाव माने जाय मानसिफोरा गाज्रि भिडिअ हगारदों मालाबाबो थाथ'नाय नुवाखै। खनसे हगारनानै आरो खननै खनथाम खनब्रै बेबायदिनो देखायसिनोसै आरो देट मिन्स जों बेखौनो बुंनो सानो माने जोंनि आखाइजोंनो जों बिसोरखौ फिसिनाय जायो आरो बुंनो थाङोबा। मानोना जों बयबो कमेन्ट खालामसै आरो भाइरेला बारा जानोसै, बेहा भिउस मोननोसै आरो बिदिनो फल'वार्सआ बुरजा जानोसै, बे थुलुंगानोसै। बेनिखायनो जों हायोबा आं बेखौ बुंनो लुगैयो, भिडिअ जुदि गाज्रि नुयोबा जों बेखौ कमेन्ट खालामैयानो स्रा। नांगौबा बे फेसबुक आरो इउटुबनि गेजेरजों नङा, बै जाय जायगायाव बिथांमोना थायो बिथांमोननि बंस' परियाल बिथांमोननि ओनसोल नै बिसोरसो बिथांमोना बिसोरखौ सामलायनांगौ आरो सुबुङानो नुयो। इन्टारनेसनेल बे बुस्थुआ नङा होमबा, बिश्वआवनो थाङो। बेनिखायनो जों बयबो बे खोथाखौ सिन्था खालामनांगौ, माने लाइफआ बयनि थाखाय गोनां आरो। थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन। निस्सय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम जुदि खोनासंलांदोंब्ला मोनथिखाबाय नङा होमब्ला लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना जुदि खोनासंनानै जुदि इन्टारेस्टेड मोनदोंब्ला हाजासिम शेयार खालाम आरो आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनखाबाय जानो हागौ नङा होमब्ला लोगोफोर। आरो जायफोरानोखि बुजि मोनाखै नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय नङा होमब्ला। नंमारगौ बिथां माहारिया जिबायदि बाथ्राखौ बुंलांदों, जिबायदि जोंनि समाजनि हारिनि जाथिनि बंस'नि बाय बाहागिनिखौ लानानै ओरैबायदि बाथ्राखौ लानानै नोंथांमोननि सेरावहाय गुवारै फोरमायलांखानानै होखाबाय नङा होमबा लोगोफोर। आरो बिनि सोलायै आं आरो बांद्रायखौ बुंनो थांलियासै नङा होमब्ला। बाथ्रायाथ' जेमाननो बुङो एमाननो लावलांबाय थाखायो आरो आंनिख्रुइबो नोंथांमोनाथ' एसेबां साननो गोरोंखा मेलेमजिबि नोंथांमोनाबो नङा होमबा लोगोफोर। ओंखायनो जेनेबा आंनि खुगानिफ्राय आं आरो बांद्रायखौ पेक बुखिनो होनानै सानलासै। जायफोरानोखि बेफोरबायदि आरो दायो फैबाय थानाय जिथु लामाफोराव आगान सुरलांनो साननाय लामाफोराव नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावलाथों आरो जोंनि उन्दै उन्दै फैबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेफोरबायदि जाहाथे गाज्रि लामायाव लाङाथों होननानै आं आसा खालामो आरोना। ओमफ्राय जोबनायसिम आं आरो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय खावलायफिननो लुबैयो आरोना लोगोफोरा। आं थांनाय साननैसोनि सिगाङावबो मोनसे भिडिअनि क्लिपाव आं बुंदोंमोन नालाय, जोंनि बर' लाइमोन गथ'फोरनि बागै आरो बे गथ'खौ लानानै जोंनि आदै मादै बा बिमा बिफाखौ लानानै आं फंनैसो बाथ्राखौ बुंदोंमोन। आरो फिन खेबसे दिनैबो आं नोंथांमोनखौ दिनै फंनैसो बाथ्राखौ बुंनानै होबावनि आरोना लोगोफोर। अननानै नोंथांमोना नैबे मोनसे बाथ्राखौबो गुवारै खोनासंलांदो आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोब्ला नैफोरबायदिनि थाखायनो ओरैबायदि जालांखायो आरोना लोगोफोर। जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बिमा बिफानि अननायाव खम जायो आरोना लोगोफोर। फरायनो थांदोंना थांदों बा स्कुलाव थांदोंना थांदों, जिथु रुमफोरावनो जा माबा स्कुल कलेजावनो जा थांनायखौ जों
बिथांमोना थांनो हानाय जाबाय थाबायनो हानाय जाबाय बुजि मोननाय जाबाय होननानै बेफोरबायदि साननानै आलदा एकेबारे खुलाहै हगारना होनाया जोंनि बर' माहारिफोरनि गेजेराव बांसिन जायो नालाय ओंखायनो जेनेबा बेफोरखौ गथ'फोरखौ आबोर लानाया एसे खम जायो बिनि गेजेरावनो बेफोरबायदि दानि जुगाव उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो बेफोरबायदि जालांनो हमलाङो आरोना लोगोफोर ओंखायनो जाहाथे आंनि आदै मादैमोन आंनि बिमा माहारि नोंथांमोनखौ आंनि बिफा माहारि नोंथांमोनखौ आं खावलायो आरोना लोगोफोर आंनि न'खरनियानो जा गुबुननि न'खरनियानो जा बयबो जों बर' हिसाबै खौसे थानांगौ नालाय नङा होमबा लोगोफोर ओंखायनो जेनेबा बयखौबो बुङो आरोना लोगोफोर ओंखायनो जेनेबा जोंनि गथ'फोरखौ फैबाय थानाय उन्दै उन्दै जिथु लाइमोन गथ'फोरखौ नोंथांमोना अननानै एसे आबोर ला जोथोन लानायखौ एसे बांद्राय खालाम आरोना लोगोफोर अब्लानो जोंनि बेफोरबायदि भाइरेल जानाय बेफोरबायदि गाज्रि हुदायाव थांनाय लामाफ्रा एसे गोजानाव जानगार जागोन आरोना लोगोफोर फ्राय सुबुङानो ओरैबायदि आरोना न'खरनि बिमा बिफानि बा बिदा बिफंनि बाथ्राखौ लाया आरोना फ्राय जोंनि बर' गथ'फ्रा बेफोरबायदि आरोना लोगोफोर गोबां नुदों आं गुबुननियानो नङा आंनि न'खरनि मानसियानो बेफोरबायदि आरोना लोगोफोर न'खरनि मानसिया जुदि बुजायनो थाङोब्ला बिथांमोना गाज्रि सानो आरोना मालाय मानसिया बुजायनायखौ एसे एनै लायो खिन्थु न'खरनि बिमा बिफा बा बिदा बिफंफोरा बिब'फोरा बुजायोब्ला बिथांमोना गाज्रि होननानै साननानै लायो आरोना लोगोफोरा थ' लोगोफोर आरो माथो बुंबावनो नोंथांमोनाथ' अननानै गोबाङानो मिथिखायो गोबाङानो बुजि मोनखायोबा लोगोफोर आरो आं माथो बुंबावनो आरो आंबो सासे नेहाथ सुबुंसो नालाय बिथाङा मानो एसेबां बुंनो गोरों जादों होननानै नोंथांमोना बेफोरबायदिबो साननो हागौ आजिखालिनि बेफोरबायदि बांसिन सुबुङानो पजिटिभ साननायनि अनगायै नेगेटिभ सानग्रा सुबुङासो बांसिन दङ नालाय ओंखायनो जेनेबा आं आरो दायो बांद्रायखौ बुंनो थांलायासै नांगौ आं इयुन समाव हाजासे नोंथांमोननि सेरावहाय आरो आं मोजां भिडिअखौ लाबोबावनो नाजागोन आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला जुदि नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आरो जाय सुबुङानोखि गोदान सुबुङा आंनि बे चेनेलावहाय हाबसनफोर बायदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालांदो आरो लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला बेफोरबायदि नोंथांमोननियाव गिबियै नटिफिकेसना थांनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ आरो फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय